खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं। मैया मोनानि समसिमाव तुर्की आरो साइरियाव बांग्रि मावनायजों जिउ गोमानाय सुबुंफोरनि अनजिमाया गासै 5,000निबो बांसिन जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाथायाव गोबां सुबुंफ्रा गोब्राब जखम जादों आरो गोबां गोथै सह मोनबावनो हागौ होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं। दुखुनांथाव रादाब, मानोना दानि मिरु बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मानाव गेदेर तरेन बर' बिथाङा आथिखालाव गोब्राबै लोमजानाय दङ होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथांखौ दासान्दि दिसपुरनि पलिक्लिनिक देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों आरो बिथांनि देहाया लासै लासै मोजां जाबोगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं। आरोबाव माखासे सरकारनि हायाव आयेन बेरेखायै न' लुना थानाय सुबुंफोरखौ होखारबावसिगोन होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला होखारजागोन गामिफोरनि मुंफोरा जाबाय खराइबारि, आक्सिगुरि आरो क'क्राझार जिल्लानि लुंसुङावबो होखारनायनि हाबाफारिफोर लागोन होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला आरो रुनिकाटा हाग्रा बिफाननि रेन्जारआ फोरमायनाय बादिब्ला सरकारनि हाग्रा बिफाननि हायाव गायनाय माखासे साहानि आबादफोरखौबो सिलिंखार खालामनाय जासिगोन होनना फोसावदों। मख'नो गोनांदि बे होखारस्रांनाय हाबाफारिनि थांखि लानाय बादिब्ला 100 हेक्टर हाखौ आयेन बेरेखा दखल खालामना लानाय सुबुंफोरनिफ्राय बोखांफिनगोन होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं। सासे सुबुंखौ नंखायै इनकाउन्टार खालामना जिउ फोजोबनायनि दायाव सासे थानानि असि आरो सासे एसआइआ 7 लाख रां जुरिमाना हिसाबै फोनांजाबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला बिसोर सानैबो आसामनि खारुपेटिया थानानि असि आरो एसआइमोन होनना मिथिनो मोननाय जादों। असिनि मुंखौ अभिजित काकति आरो एसआइनि मुंखौ आशु दुत्त होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे सानै असि आरो एसआइआ महामार आसा बाबु मुंनि सुबुंखौ गावथारदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। न'खरनि सोद्रोमाफोरनि एफआइआर होनायाव पुलिस हान्जाया नायबिजिरनायाव नंखाय फाव फान्दायनायसो होननानै फोरमान जानानै हिउमेन राइट्स कमिसनआ बिसोर असि आरो एसआइ सानैखौबो सासेयाव 7 लाख राङै जुरिमाना हिसाबै फोनांदों होनना मिथिनो मोननाय जादों। बाथि रादाबाव दं। आयेन बेरेखायै हाग्रा ओनसोलाव न' लुना थानाय सुबुंफोरखौ होखारनायनि सायाव बिटिसिनि इएम रनजित बसुमतारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि अनजालि दैमारिखौ बड' उमेन जास्टिस फरामनि चिफ एडभाइजार हिसाबै नङा बिपिएफनि सासे नेहाथारि होननानैसो मिथिगौ होनना बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो। बिथाङा बुंबावदों दि हा गैथारिनि फोरमान होयोब्ला सोरखारनि फारसेनिफ्राय हा होनायनि राहा खालामगोन। चिरां जिल्लाखौ खालामखांनाय उनाव बिटिसिनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव होस्रांनाय जागोन होनना बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होबावो। बर'ल' नङा गुबुन गुबुन हारिफोरखौबो होखारनाय जागोन। सिफायखांनाय उनाव सोरबा हाबफिनोब्ला निमाहा होनाय जानाय नङा, होखारफिननाय जागोन आरो हाग्रा ओनसोलखौ रैखाथि होगोन होनना बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव गोख्रोङै बुंथिबावो। द'थि रादाबाव दं। सासे लाइमोन सेंग्राखौ लांखारनायनि दायाव हमजाबाय मोनसे रिजर्टनि गासै अफिसारफोरा। मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाथाया जादों आमसिं जराबादनि रिजर्टआव। मिथिनो मोननाय बादिब्ला सासे आंकुर सुराना मुंनि सासे लाइमोन सेंग्राखौ पार्टि जानायनि मुङाव माखासे दुथांफोरा थगायनानै लांखारदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला उनाव रिजर्टनि अफिसारफ्रानो सेंग्राखौ 1 फेब्रुवारिनिफ्राय दोनखोमादोंमोन आरो सेंग्रानि न'खराव इन्टारनेटनि गेजेरजों कल खालामना 19 कौटि रांनि बेसेननि बिटकइन दाबिदों होनना मिथिनो मोननाय जादों। बे दुथां हान्जाफ्रा 104 बिटकइन दाबि खालामदों होनना मिथिनो मोननाय जादों। उनाव गुवाहाटि पुलिस हान्जाया सं दाननानै लांखारजानाय सेंग्राजों लोगोसे रिजर्टनि मेनेजारजों लोगोसे गासै 7 दायनिगिरिफोरखौ हमनो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। दासान्दि दायनिगिरिफोरनियाव पुलिस हान्जाया सोंथि सोंगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनआबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान गोदान निउज आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन
सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि